बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 27 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बाक्सानि रैदोम बर'नि सानस्रिनि लैथोआव थब्ल'नाङो, धेमाजिनि देरसुमा खुंगुर बसुमतारीनि बावदानि सल'बाथा, बाक्सानि बिस्वजित बसुमतारीनि सानसे नोंनिबो सम फैगोन, बाक्सानि अनजालि स्वर्गियारिनि गोमाजानो गियो आं, उदालगुरिनि निजोम बर'नि गोसोनि मोन्दांथि, क'क्राझारनि हांमा बर'नि आगान, उदालगुरिनि निजोम बर'नि मिथिंगाया फेग्लिहोयो, क'क्राझारनि नबथि नार्जारिनि बायफ्लेनाय गोसो आरो सुभाष बसुमतारीनि थुनलाइनि फिथिखा खन्थाइया सेबखांजादों।